खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 21 जुन 2023 बाराय जायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बशिष्ट पुलिसा बशिष्टआव एरसोना दोनखुमानाय 42 ग्रामनि ड्राग्स आरो 4,380 रांजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय महन बर' 27 बोसोर बैसोनि आरो बियो बशिष्टनि थागिबि, पुनम हाजरिका 20 बोसोर बैसोनि खानापारानि थागिबि, राजु डेका 33 बोसोर बैसोनि आरो निपन दास 30 बोसोर बैसोनि बिसोर सानैबो खानापारानि थागिबि। बिटिआरआव मोन 12 विधानसभा मासिनिफ्राय मोन 15 विधानसभा मासिसिम मोननायखौ लानानै बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा गोजोननाय फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिटिआरआव सिगां जेसेबां रिजार्भेसन मासि दंमोन दाबो एसेबांनो दङ आरो बिटिआरआव क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा बियाब खालामनांगौनि दाबिजों बिथाङा बिसायख'थि आय'गजों सावरायहैबावगोन होननानै रोखा बुंथिदों। मैखुन जानानै सानै सुबुङा थैहां एबा गाज्रि थासारियाव दङ। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मिरापानियाव नखर गंसेनि 5 सुबुङा बिस गोनां मैखुनखौ जाफ्लांनानै खिलाय गोबालाय आरो लोमजानाय जादों। उनाव बिसोर गासैखौबो फाहामसालियाव थिसननांगौ जादों। लोमजानायफोरनि मुङा जाबाय जुनमुनि कारुआ 10 बोसोर बैसोनि, निमली कारुआ 48 बोसोर बैसोनि, राजु कारुआ 27 बोसोर बैसोनि, साबित्री कारुआ 6 बोसोर बैसोनि आरो नागावातिया 50 बोसोर बैसोनि। बिसोर 5 सुबुंनि गेजेराव निमली करुआ आरो जुनमुनि करुआया थैहां थासारियाव एबा गाज्रि थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी पुलिसा आयेननि बेरेखायै जुवा खेलाग्राफोरनि बेरेखा गोख्रों सिग्रोमनानै गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय फेन्सि बाजार, नुनमाटि आरो पातरकुवारि ओनसोलनिफ्राय 5 थिरनि जुवा खेलाग्राफोरखौ एरेस्ट खालामदों। लोगोसे बिसोरनिफ्राय 30,360 रां आरो मबाइल फनबो बोखांनो हादों। हमजानाय थिर खेलाग्राफोरनि मुङा जाबाय बादल रय, सुनित रय, मुकुल चन्द्र दास, बाबलु आहमेद आरो मिजानुर रहमान। गिथाव बाथाव दैबाना जादों। बाक्सा डिस्ट्रिक्टआव गिथाव बाथाव दैबाना जादों आरो बे दैबानानि थाखायनो गोबां सुबुङा गाव गावनि न'खराव संसार जानो हायाखै, जेरै गाव गावनि न'खराव उन्दुलांनो हायाखै, उन्दुनो हायाखै, जानो हायाखै आरो ओंखामबो संनो हायाखै। बेबायदिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरमानि फार्स्ट गेटआव दिनै फुंनिफ्रायनो गोबां दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे दैबानाजों गोबां सुबुङा जेंनाजों मोगा मोगि जानांदों। माखासे नुथायखौ नायदो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।